लोगोफोर वेलकाम टू माय न्यू ब्लग लोगोफोर आंनि लाइफनि बेनो फार्स्ट ब्लग नोंथांमोनहा अननानै सापर्ट खालामदो जाहाथे आं नोंथांमोननि गेजेराव गोदान गोदान ब्लग भिडिअ बानायनानै लानानै फैनो हायो दायो आं क'क्राझाराव बेरायहैनो नागिरदों नोंथांमोनजों बेखौनो आंनि ब्लगनि गेजेरजों शेयार खालामफानोसै नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो। लोगोफोर नोंथांमोनहा गोदानै फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामबानो जाबाय। लोगोफोर आंनि भिडिअआ गोदान होयोब्ला नोंथांमोननिसिम मोनहैनाय बायदि बिदिबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै।